दिनै 9 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आर्जेन्टिना इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। आर्जेन्टिनानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 9 जुलाइआव फालिनाय जायो। 1816 मायथाइनि 9 जुलाइआव तुकुमानि कंग्रेसआ खोला आमेरिकानि जुथाइ उदां रायजोनि उदांस्रिखौ फोसावदोंमोन आरो बे 1816 मायथाइयावनो फ्रान्सिस्का बाजोन डे लागुनानि न'आव आर्जेन्टिनानि उदांस्रि फोसावनाय सागान होनायनि गोसोखांथि। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।